Flying kiss ordeng nama. Hello everyone, welcome back to Sia Vlogs. नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय थाग्रोबाय. गोदान भिडिअ'आ जोंना कन्टेन्ट गैया. बेरायलाबायनायसो. खामानियाव थांनो नागिरदों दोनलांना. खामानिया नै दाना गारि लांलायलायनाङा आंना थाव खरसा जालाया. बै होन नालाय जायगायावनो नालाय. सियाब रायलायनो. सियाबा नोंमोन रायलायनो? मानि लाजिलायो दाना नै सिया. ससे दोनलांनोनो बिसोर आंखौ फैफाथारबाय बेरायथावथावनो. आं देखायनि बिसि गोजान जायो जोंनि अफिसा बैथिं नैबे औ बेयो ओमफ्राय जोंना बैलाय खाथियावनो जाथारबाय. सिया हेल' होनदो सोना हाय औ रोंबाय दाना रोंसिनबाय. गुड मर्निं लाजिजोबो दाना. नोंसो बेसे गोजान थांफानांगौ जाखो आंजोंलाय? थांफाया एथ' गोजान आंहा थाबायलांसै ससेनिफ्राय. दा थाबायबोफिननांगोन ना गावस्रा. ओइ खुन्थियासिम लुथ'दो. उदै गेवनलायलायबाय ना मामि? बाय थांफानोसो गाबबाय. जुम खालामनानै नायनां मागुर खुगा जालायलायो गाबबा. एलाय मागुर खुगा जायोना सिया. 8 hours later. बोलो सियाखौ नायनो. सियाखौ जा साइज नुखादोंलै. सियाखौ नायनो बोरो. वा सिया दासो सिया नुदों दासो ना. दासो सिया नुबाय. बोरो मामि नायनो. जा मा लायनो नागिरदोंमोनलाय? मा लायनो? अजन सुफैनो नोंनि बेसेबां जाखो? 9 kg मोन सिया दा बेसेबां जाखोथाय? सिया चुनबेरिया साइज नु मामि. वाव आयौ सोर दंफैयो? करियानबो दंफैयो. सिया साइज नुदोंलै सियाखौ. थांसैना मामि? थांसैना सना? पाम हेल' होनलाय सना नै. हेल' हाय. Oh baby calm down. अजन सुफैनो थांनो नागिरदों जोंहा सियाखौ. खानाय थिफावफौ खालायलायनाय बोरो. ए बिदि क्लिपजों खेबबानो साइज नुयोथ' नै. वाव सिया बुम थांसै सना बुमजों. नोंना फेभारेट बाइकआ गैलाना सना. बाइकखौसो मोजां मोनथारोमोनथ' बियो. सिंसियाव गाखोनानै थालायोमोन. सिया अजन सुहैनोसै ना? नेवलाय बुंबुंजों थांसै ना? थांसै थ' आयौ गाखोथारसै सिया. नायनाया नै हाइट फुग्राखौ नायनाया. गाखोलाय दे. नांखाबायसो खिलिबां गबायसो. आंखौ नायलाय दे. दे गाखो दे. नै आथिंनि माबा होनाय दंखायो नै साइन होनाय दंखायो. गाखोदो आथिंनि. दे गाखोद' दे अजन सुनसै. गाखोदो बेसेबां? नय kg 500 ग्राम. सिया 9 kg 500 ग्राम. माबा नायखो डिजाइनखौसो नायो नै. दे हाइटखौ नायनि. बेखौबा बायो खर'आ गाब्बायसो नै हाइट सुनायानो. गोजौ मोनदां एसे गोजौसिन. 79
हामा बेसेबां बे होमबा सियाखौ जोंहा अजन सुखांनानै फैबाय सिया जा गाबदोंसो माबा अजन सुनानै गाबोसो ना गोबावसैमोनलाय भिडिअ हगारनो मोनिया दिनैसो हगारनो मोनसिगोनलाय सिया मानो गाबा नोङो सना हामाथ' गाबनो आवथ' पाइपलाइन नायनो नागिरदों जोङो पाइपलाइन माने माबा पाइपलाइनानो बावदों माबा सिगाङाव गेस पाइपलाइनमोन नालाय दानिया थावनि ना माबा होननाय खोनादों नंगौना नङाथाय जिखुनु थावनि होननाय खोनादों गेसनियाथ' अलरेडि मोननैखामोन ना लाइन बोनाया ओमफ्राय दा मोनसे फैबावबाय आरो जोंनि हाजोंबो गोग्लैदों फैसा मोनसिगोनलायदां एसे फैसाखौसो सिमां नामा हाया दामानो गैला ओजोंबा पाइपलाइन फैनानै आंनिबाथ' फैनोसो नाङामोन बुंनो थाङोबा दा फैबाय नालाय जखन फैसाखौलाय लाखानांगोन नङाबा जानो बोरायनि थखन होननाय बायदि जाबाय ना चेन्जोना जापाननिफ्राय फैनाय जापान टकिय' थियानो जोंजों थाबायफादों ज' नायनो हागोन नै पाइपलाइनखौ बहायजोबखाबाय नैबे लाइना बे गाहायजों मोननै थांनाय दंखाबावो बिदि माबा पाइपआ बिराद गिदिर नै खाथियाव नायोबा सियासो गाखोनो लुगैलायसिगोनदां बेलाय बेजों बे लाइनजों मोननै थांखानाय दंबावो नै वाकार्सफोरा माबा जिसिबिबो दंलायलायो नै नायनो हागोन पाइपआ बेसे गिदिर पाइपआ गिदिरथारथ' गोजाननिफ्राय फिसा नुहुरलायो नायनो हागोन नै हं हं ओरै हाबलांनानै ओंखारफिननालायगोन लागाव पागोरोम्बा एनाकन्डानि उदै वा रिस्टाबोना एनाकन्डानि उदै माथो नुवानो हनै सिनायानो हनै नेगेटिभसो नुयो नै बिसोरखौ एनाकन्डा सिनायालै जेबो सिनायहरा मामे माबायदि मोनदों पाइपलाइन खाथियाव थानो मोननानै जोबोद गाज्रिसो मोनदों ओइहाय जिसिबिबो दं नै लाइन दोनजोबखाबाय बेयाव जावनानै जिसिबिजों जावखुनानै माबासिगोन आरोना बहायजोबसिगोनलाय बेखौ एबारना थावनि होन्दोंमोनदां बिराद गोरा आयौ बे होनबाय रोजाखादार नङाबा बे हा सिङाव माबागोन ना उनाव माराम खानानै लिक जागोन बेबो लिक जाखागोन बिराद गोबावनि उनाव रेस्ट'र खालामनांगौ जाखायो जानायालाय नाथाय बोसोर जोंनो थैगोरलायगोनदां होमबाबो जेबो जानाय नङादां दां आरोना मोनथिया जेजे नाङो मामि नायदो नै जोंखौ नुयैया बिराद गोबाव जाबायमोनदां जोंखौलाय मानो नायनांगौ दे फार्मावजि दामानो गैया जोङो सियाखौसो नायो जों सानैया दाम गैया सियानिसो चेनेलखाबो नालाय सियाखौ नायाबा सोरखौथो नायनांगौ ना सिया एक्ट्रिस सासे जिरायबावबाय हनै आयौ मा लिरनाय दंबावलाय आंथ' मिथिला मोजाङै रोङा आङो सांग्रांथि बोसोन नङाबा बे बोरैबा गेब्रुनांगौबा इउक्रेनाव दावहा जानाय बायदि गेब्रुजोबगोन 24 बारावनि गुवाहाटी गेस पाइपलाइन गोजौ नारथाय गोनां गेस पाइपलाइन जावनायनो ओहो बिदिसो एबा गोनांथार जानाय थासारिनि थाखाय सुलादला गेल इन्डिया लिमिटेड बेसेन नाङै जानबुंनो सनजना नोंनि फिसाय हायथाथाया बैहाय जिरायनानै दंमोन गेस पाइपलाइनाव हायथाथाया बैहाय दंमोन जिरायनानै आरो नों जोंखौ लेंबावदोंसो खाजु बादामखौनो जाहो नोङो दोनखोमायो आरो गावसिनाव लेंबावदोंसो थांगोन नोङो मौजि सासेयासो औनो जों थाङाथ' गावसिनाव लेंबावदों थाङा दा थां आं खाजु बादामखौबा दोनखोमालायलायो बियो बिफा लाबोनायखौ आरो लेंदों नोङो आरो लेंबावदोंसो थाङा जोङो थांखाया जोंखौ साहा लोंहोथ' साहा लोंहोयोबा थाङो जोङो खाजु बादामखौ जाहोनांगोन थाम्फै बादों ओंखायनो बुदों
बोरो नायनो आव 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 जोंहा दासान्दि भिडिअखौनो लाबोनो हाथाराखै थाब थाबै दिनैबो जानला मोनला हगारनाय जाबाय कन्टेन्टआनो गैया बुंजायो बुंनो थाङोबा कन्टेन्ट गैया माने मा होनबावनो मिक्सार टाइपसो जाबाय भिडिअआनो जानला मोनला औ दासान्दि थारमाने टाइमखौ मोनाखै नालाय टाइम मोनबाथ' बानायसिगौमोन सम मोनोमोनबा समा आंनाबो जायाखै दासान्दि आरो बेनाबो जायाखै ओंखायनो एसे खामानि दंमोन आरोना न'फ्राव बिदिनो पार्सनेल खामानि स' एबार नेक्स्टफ्राव थाबैनो लाबोनो नाजानोसै आरोना भिडिअफोरखौ मोजां भिडिअ लाबोनोसैलाय एबार बिदिनो गोबावसै नालाय एबार कन्टेन्टखौ जमा खालामना दोननाय बायदि जादों जोंना बयामाव एबार बयामनि मुख्राखौ खुलिनोसै एबार मोजां भिडिअ लाबोनोसै आरोना आं नोंसिनो गुलाब जामुन बानायनाय देखायगोन एबारहाय गुलाब जामुन बानायनाय आरो केक इजि प्रसेसै माबाजों ब्रेडजों बानायनानै देखायगोन आङो ब्रेडजों आरो बियो केकबो बानायनो नागिरदोंमोन दाखालिनो लाबोनो थिनदोंमोन आंखौ आं केकनि बुस्थुफोरखौनो लाबोआखै आरोना ओंखायनो स' जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै एबार थाबैनो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरोना स' बाय